আচ্ছা সমনো মাইসার হরে কিন্তু ঠিক আছে बिसोरखौ चिनि मिडियाराव तिनि दालाखेना खातम थको चिनि तिप्रासा गामि नि एखेबा दनपुर विधानसभा केन्द्रनि बिसिं खालायजाक कालिखला बिसिनि मपारानि बुंखाय लेद्राबारि अरो जों फायै चिनि खरंनै चिनि बरमोनां कायसाकाय पलदांसु तेकेसाकाय सन्जयमानि त्रिपुरा एमएलए তাই আং রবীন্দ্র বর্মা তাই অরণি চিনি যত কামি অজুমারক অর जों फायै बुसकांनि चौमारिनो तुयै जों किसा कग्लाम सालायखा कग्लाम सालायमानि परे अ कामिनि गोबां मा बिसेसकै काथालिया ब्लग चिनि तिप्रासारनि गोबां मा जों जालंनो तुय जों कक सालायखा जों चिनि सेब साब सेबलाय जागमानि बिसि गोदोक मा गोबां मा बदल खालायनायखा सालायनायखा तिप्रासानि कोनो परिवर्तन या कग्लाम सालायखा बुसकांनि चबानो तेब क्राक खायना बागै बोबाग्रानि यागनो तेब क्राक खायना बागै बोबाग्रानि ग्रेटर त्रिपुरा लैंड त्रिपुरा हास्ते निया सारा चिनि वर्ल्ड इंडिजिनस तंनाय रक निया केबा हायुंनि बरनो खाना बागै अमायकेनो जों ककपिर मुंखि लायै तिनि जों अर फायसबायखा दालाय बेलायकेनो हामबाय मारो एबं जों बुसकांगो चिनि लामा जों रमनाय जों तागु चिनि लामा जों सायाको जों साबनो बुद्रनायबो सायाको तारि दिब तार रिनायबो सायाको हाइपानो चिनि बरंना एलार्ट खायना बागै जों तिनि अर खरकटाम जोंनो दागिर हरजाक अमायकेनो सारा धनपुर विधानसभा केन्द्रनि 19टा तामनेबना पुलिंग स्टेशन 19टा ग्रुप जत्त जागान ताव चिनि बरक थाङै चिनि कग्नो पिलाय दं हामबाय